Good afternoon, friends. Welcome back to another new vlog. Diनै जोङो प्रितिमानजों आंजों दुरान्ड काप नायनो फैदों। जोङो ओरै हालवादल जानानै थांगासिनो दङ। क'क्राझारनि साइ स्टेडियामाव जागोन दिनै ओपनिं मैच। दा बे ओपनिं मैचआव बाहागो लागोन बड'लेण्ड एफसि आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि। दा अबभियासलि जोङो जोंनि मोस्ट लकेल टीम बड'लेण्ड एफसिखौ जोङो सापर्ट खालामगोन। थ' आङो मैचखौ नोंथांमोननोबो एसे देखायलांनो नाजागोन हानायखिनिखौ। बेसेबांबा गोजानावनो गारिखौ पार्किं खालामनांबाय, सिंथिं लांहोआ जाहैदों। दा थाबायगासिनो दङ जोङो। दै बथल लांहोआनो, साथाबो लांहोआ होनदों। साथाखौलाय लांहैनि मा जाहोन, थाथाव अखा हायोब्ला दा बोरै प्रटेक्शन मोनगोन। जोंथ' VIP आवबो लानाय जायाखैना टिकेटखौ। गेट नाम्बार 1 जों फाइनालि जों सिङाव हाबबाय। साथाखौनो सोहोआसै माथो। बेबायदि सान्दुङाव साथा गैयाब्ला गथ' मानसि बोराय बुरै थागोन, बोरै थागोनले सान्दुङा बारा। सोहैयोब्ला मोजां जायोमोन।
এগুলো বিষয় আসে না